हेल' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आरो बेजों लोगोसे आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो गिबियावनो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। लोगोफोर बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे गोदान ब्लग भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनै बेखौनो देखायनो आङो लादों जे माबोरै माइ रोगागासिनो दङ, सैगासिनो दङ आरोखि ना। माने आंनि गथ' फिसायाबो बिराद माइ रोगासोगारदों बिमाजों समान समान। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आं बे भिडिअखौ दिनै आरोबाव लानानै फैबावलायबाय। लोगोफोर नायलांदो मा रोखोम माइ रोगादों आरोखि। लोगोफोर नायदो दायो माइ रोगागासिनो दङ। बे माइ रोगानायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो भिडिअ लाबोलायबाय। नायदो नै गथ' फिसायाबो मा रोखोम रोगागासिनो दङ। नै मा रोखोम माइ फुफादों सोफादों आरोखि ना बेफोरबायदि। मा खालामदों मामि? मा खालामदों? खोन्थाहरसै मा खालामदों? बिदिसो माइ दोनहरदों नोङो? आंनि फिसाया आयु दुलिफ्रा आयु थालिर गोमोनबो दङ। थांबाय बियो। नै मा रोखोम माइ रोगादों आंना फिसाया रायजोफोर। बिराद जारलाथार बिमाजों समान समान। वाव बारे आयो बाव गाखोनानैसो दोनहरो। दे गाखोसै। आयु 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 माथो बाबा आयु ओंखारसै दाना हरदो। आयु हाब मावथिलै आंनि मामिया बिराद मावथि आंनि मामिया। बाबा ओइस ओइस नों रोगाथारबाय मामि? Ayo, fैबावबाय मामि नोङो? रोगाथारबावनोसै? आयु माइसो हाबबाय नामा? बाबा आयु दे रोगादो। लोगोफोर नायदो दायो माइ रोगागासिनो दङ। बे माइ रोगानायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो भिडिअ लाबोलायबाय।
स' नायदो नै गथ' फिसायाबो मा रोखोम रोगागासिनो दङ नै मा रोखोम माइ फुफादों सोफादों आरोखि ना बेफोरबायदि मा बियो मामि मा बियो सारा नों माइ रोगादों बेजोंनो ए वाव स' हायाबो हालेवनानै मोनदला जोब्बाय नै दाख्लै हाग्रा सावनायफ्रा दाबो जेबो खुबैनाय जायाखै स' दायो बेखौ एसे थाम-थिम खालामसै बायदिसिना खुबैनो थाखाय नायदो नै बै जों एसे गोथां गोथां नुहुरदोंना फिसानो बै बन दोननायथिं बाव लाफा ओमफ्राय दुन्दिया माबा माबि रज'बाय आरोना बेफोरबायदि जाबाय दा बेयाव नायनोसै मा खुबैनाय जाबावो आरोखि स' हेल' लोगोफोर नोंथांमोन बयनिसिमबो आरोबाव आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ जासिहरनानै आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोननो सानबाय जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो जुदि नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलाव गोदानब्ला आरो बेल आइकनाव थांनानै क्लिक खालामनानै लादो जेन' बेफोरबायदिनो गोदान गोदान ब्लग भिडिअ बा फोरबोनि गाहाम बाथ्रा बा बायदि रोखोम मोनहैबाय थानो हानायफोरबायदि आरोखि स' हामबायसै इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय स' गोजोन्थों बाय बाय